जि बुरजा मा सायग्राफ्रा नै बिबाजै खानाय नैबावना सायनाया ना सायनाया ओमफ्राय नैबे मैगं ओहो बेहाय बिबोनांसो बिबोनाङानोबो नै माबा सायदों जोगोनार बिजौ ओमफ्राय नैबे बाजैयाबो नैबेफोर बिब' बै बिबोनां बैसोरखौ खिथाजाया बिगुमैखौ बावबाय हनै गुमैया नालेंखर दाननानै जाहोनो नागिरदों गावसिनाव फैनायखाय जा गोसो होदों बिसारा बिदिबा मावफेरामोन मिथिला जायखिजाया जों फैनायखाय एसे हैखागोनसो अमा बे दाउला खासिया जोंनि थाखाय फिसिनानै दोननाय आयु बेखौ जानो थाखाय लिंहरबाय थाथारबाय आरो बिसोरो औ ओमफ्राय जों मोनजा गोरलैबाबो जाजागोनदां जागोन आं नै आयु आलासियानो जोबखायाहाय बिसोराबो आजा थुरुन हाय आयु बाथ'आ फिसालाया मेंख्रख्रनो जोंना मेरला जायगा बेसे बुरजा जागोन बे जेनेबा सेरथाम जागोन सेरथाम नंगौरे नङाथाय अबार होनखोना माखो औ आयौ बाथ' हुइ हुइ मा रायलायो आजाजों मा इसिबां गाखोनानै थाखोसि ओमफ्राय मारै दोदला जोबखा जाना मोखाङा मुलि फुनदों बाबानाव Belikku bisa langsung. Nah naik ragu nah, dah. Sekolah no. Deh, ketahui udah deh. Alas sapi kira ni ramis bedung leba usa. Angkanya ya udah lah kalam zatara, miramis bedung oh. Ukun dia masih sampai, megon madi kau sampai. Anda sekolah itu dulu kan, udah kurang sekolah kan nggak sih? Kale. Buah apa deh? Coba kita mulai. Iya. Yang kemarin kurang sekolah kan sih? Sekolah mana mana sih? Ah, maksud punya. Sobai jeng daun sih. Apa sih? Aram sunang sih kan? Hari itu betul. Oh, ternyata udah bal, pas kece. Mama coba hukum coba sih ya. Mau deh gue full jebayang. संग्रा खावग्राफ्रानो मेरला खा जोबनो गैखाया जोंनो मावनानै जाफैजोबखायो आलासि जाफैबाबो बुरजाखा नालाय दंबावोसोमोन
ना फ्राय मोनब्रै आंबो कलेजाव सेकेन्ड इयार लानानैलाय मबाइल फिसा बाबानिखौ सबाय रुयाखै खारदै होथ'वाखै खारदैया दंखायो दां खारदै होबाय खोनासो खारदैयाबो बबेथाय आयु खारदैयानो है मालाय जा मोजां माबानानै दोनखायो सननानै तेल बायदि खोस्लिखौ आं लानि एसे गोबाबबो ना औ गोबाब जानो हागौ साखि नायजायो होनलाय जायो औ ओंखायनोथ' जोंहा होजों खारैखौनो होनो मोना सदाजों जानांगौ जायो सरनानै दोनबा माने आराम जायो खारदैजों थाबबो जायो दांलै लादो ओरै जाहोगोनदां बेनो थोगोनदां बाजै खारैया बेजों खुरैसे हरबाय दा होयोबा एसे हरदो जाबाव औ दे जायो होमबालाय दाहाय हरसै ना गोबाबबो जायोना आया हारसाफोरबायदि संनो रोङाहाय बिमाखौ हा थांखो ना माखोथाय लाजिबायदां उन्दैया रावबो रायज्लायदेरनाय गैयिखायनो आया लाजिया जाबायमोन ए दंबावो प्लास्टिकआव दोनसै जाबाय जाबाय